সামান্য আরটি ব্লকनि बिसिं खबजागनाय खाकचां कामि गड़िया हाथाय शान्तिला रुवाजा पाराव फिलब्रै चिबा गड़िया तेर आस्लं ससाइटिनि बखागतै पालायजाखा दिनै एप्रिल चिथाम सालमारि तां साल चाति गोथार मोसंगै संसजा गड़िया तेरनो चेंसाइ रुफनायांगै मानजागैखा कचाम एमएलए निरन्जय त्रिपुरा बनकारि बतंगो जुदा जुदा आदंग्र बिसि बुरुम बुरुमनि हाइके ताक्लाय बिसि हब हहम ततमनि बिसिंतै गड़िया तेर लुवाजि जाखा उइलाना लामसाखौ स्रांसाति हाबानुंनि बिसिंतै आं खायसुफैजा साहेनजि त्रिपुरा आं ताबु खायसुफैजा थिक गड़िया हाथाय सामनो 2 किमि गड़िया हाथाय शान्तिला रुवाजा पाराग अन्यान्य बसनक सकाय हायनाय ताक्लायबो अ जागानो गड़िया मेला खायजो तुंगो सिनि अ गड़िया मेला न जे आसलं दफानि अ गड़िया मेला न प्रथम बाराव तुइ थांखायो पान्डानो तबै फैनाय इनके सिनि अर आसुजा जों जत स्निबनो आगेनि कसाब विधायक एक्स एमएलए मानगोनां निराजय त्रिपुरानि याक्तिनो बन पुइला अ पान्डानो गड़िया मेला के संख्या कुफैमानि अ ताक्लायबे इनके अ गड़िया मेला प्राय 45 तम गड़िया मेला खायजों दङ ताक्लायबेखे जों बनै खुबै जेतु बयस्क बुंजोबा आसो कावरक सान पोस्ट दंजाक जों जेने अ गड़िया मेलानि साबन दाराते तुइजाक तुं अ गड़िया मेला बमाइके खायजाक तुं जों नेक्स्ट दिनै अर बांमान नावराय दङो बने खुबै जों सिलायनाय ओके अच्छा ताक्लाया अ ब थायो गड़िया मेला खायजो तुं ताक्लाय मखा 45 सिनि समाज आसु समाजनि जे बुयो मांमानसे आंनि आंनिया नेहादि जे बुयो मांमाननि जिनि गड़िया खाय 111 संघ जे फारा जादे आमलगा सनि जे गड़िया हिए इसारे खायजे माने आबनो किन्तु बिनि जौ अनेक जौ বিভিন্ন গ্রামগঞ্জত খাইয়ে গড়িয়া মেলা গড়িয়া পূজা খাইয়ে তারপর আপনি খেয়ে মেলা কত খেয়ে মাঠ গাও খাবে খাইদিয়াখো আবনো 1981 সনক মেলাদৈ সহ আম দৈ থানায় বর্ষিরাম রাজা সমগ্র মাঠ গাও খাবে যত জাতিকে সিংহানি जोंहाय गड़िया मेला खायो सालसरानो प्रथम स्थापन खायो मेला खायो माधव खायो स्थापन खायो किन्तु बिनि आगेबो दङ प्रखात ग्रामगन्ज सुत पाराराव तुइबो कुहाराव माराव खायो हायो बिदिखौ खायनायखौ जों आखुन बाथुन किन्तु आबोथ' खायो जों माधव खायो ग्रामगन्ज आबोथ' खायाखै थाखाय 1981 सननिसे खुंथानाय वकील राजा सभापति नेतृत्व निराजय चिंता खायो सालसराग आइखौ गड़िया गायनायखाय स्मर कुमार आबुनि नेतृत्वसे गड़ियानि पूजारि पूजा खायो ताक्लाय ब जागाव गड़िया मेला खायजो तुं ताबो तावखाय जोंनि मखाय गड़िया हाथाय हिन्दों बे गड़िया खायनो शान्तिला रुवाजानि आरो शान्तिला रुवाजा अंखा जों जखन जागा पायो मन्दिर तान्था गड़ियानि मोनो गड़िया हाथाय माबो गड़िया हाथाय खायमानि आखायनो कमिटि हरखायबो जितु नेराजों त्रिपुरानि अबदान गड़ियानि मोनो एखना कमिटि मन्च खायजाखा आखायनो शान्तिला रुवाजा खायजा गड़िया हाथाय इरित मेला बैसुमिसा खानाखाय गड़िया भाया जौ फैनाय खानाखाय बैसु मास लास्ट चैत्र मास आबोनो फुजा जत जाति गोष्ठी जोंनि समाजनि जत समाजराव साबदै दावखौ बुखौ रां फैसा अभाब बुंनायाव मावदोना रिख्रै चंख्रै साख्रै बुदैख्रै चिंता भावना खायो दुख ना बाबा गड़ियाना फुजा खायखाय आबो जत पुरनो मोहियो आबोनोबो जों मा खायो पिंमा थांलायो दाउ मारायो नाखा बहाबो थांनाय जत दुख दंनाय चिंता दंनाय आरो गड़िया बाबु गड़िया नर आबोनो आबोथि खायो बरदुयो जों मा
मेला उद्बोधन हामबाय